लोगोफोर खुलुमबाय बयखौबो गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ बानायलायबाय। बे दिनैनि भिडिअआ जाबाय मोनसे ब्लग भिडिअ, मोनसे ओरैनो एसे बरिं टाइप जागोन आरो। दाखालि आं मोनसे शर्ट फिल्म बानायनानै रिलिज खालामदोंमोन। नोंथांमोना माबायदि मोनदों आं दा जेबो मिथिया, मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों, एबा सोरबा बुजि मोनाखैबो, आंखौ मिथिदों। ओमफ्राय नोंथांमोना जुदि माबाफोर बुंनांगौ दंब्ला, माबाफोर बुजि मोनाखैब्ला, एबा गाज्रि मोनदोंब्ला एबा मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनखौ आङो कमेन्टआव बुंहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा ओमफ्राय आङो बे दिननिफ्रायनो भिडिअखौ बानायथ'वाखै, जोबोद मेंनाय मोनदोंमोन। ओमफ्राय इनारजिखौ माने थांनाय मोनदोंमोन आरो, इनारजि गैथ'वामोन भिडिअ बानायनो। ओमफ्राय दिनै हंखायनो गोसो जाना होबाय, बेनिखायनो आं दिनै मोनसे ब्लग भिडिअ बानायबाय। माने दिनै आंखौ सासे लोगोआ माने गावखौ गारि गाखोनो दोनहैनो थाखाय लिंहरदों, गावखौ माने पिकआप खालामनो थाखाय। दा बेखौ आं दोननाय फार्स्टनो मोनसे ब्लग भिडिअखौनो बानायनो सानबाय आरो। दा नोंथांमोना नायबानो जाबाय, जास्ट ओरैनो टाइम पास। अब्ला आं बे मानसिखौ, बे लोगोखौ लायनो थांनोसै गावनि न'आव, ओमफ्राय बेखौ लाना फैनोसै, ओमफ्राय दोनहैनोसै आरो। बे मानसिया माने बेलेगाव फरायहैयो, ओमफ्राय मागो दमासिनि बन्द'आव न'आव फैदोंमोन। ओमफ्राय जेनेबा आंबो फैदों, ओमफ्राय आंबो थांसै गाबोन। आं जा जायगायाव फरायो बेयाव आंबो थांसै गाबोन। अब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै, माने जागायबायानो जागायनायालाय। नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोफोर, आं दा बेखौ लायनो थांगासिनो, ओमफ्राय दा बियो रेडि जागासिनो दं। माने आं बेखौ रेडि थानो होखादोंमोन होननायालाय, ओमफ्राय दा रेडि जाबायना जायाखै दा मिथ'वा। दा बेखौ लायनो थांगासिनो, ओमफ्राय बेखौ लायनानै दा थांसै, गारिखौ जेराव मोनो बेयाव थांसै आरो। अब्ला नोंथांमोना नायलांबाय था, बेखौ आसा खालामनाय जाबाय। आं दा मोनफैबाय, ओमफ्राय बेखौ नेगासिनो, दा बियो फैगासिनो। मोनफैनानै दंफैयो आं, आरो एसेयाव थांनो फैबाय, ओमफ्राय दा थाबायना फैगासिनो। ओइ फैगासिनो, बेखौ पिकआप खालामना दोनना फैनोसै। मानो थांनो नागिरदों नों दिनै? मानो थांनो नागिरदों? गाबोन प्रेक्टिकेल दंलै। फरायाखैनो र', हागोन ना हाया। जायगा सोलायनोसै ना। जायगायाव मोनफैबाय दा नै, गारिफोराबो बेनो खुलाजोब्बाय बेयावनाव, नै ससमायाबो सेस खुला। ओइ सिमला पुलिस स्टेसन खाथियाव आरो अब्ला थांदों नोङो एक्जेक्ट थांग्रोनोसैबा नोङो? थांनोसै। दा रावबानो गैथ'वायनो, गारिया खारगोन ना खारा? खारगोनब्रा, हेलमेट गानबोआसै जोङो। दा आं दुगैया होननानै भाबिदोंमोन, दुगैला होननानै। ओमफ्राय मा गाबोन मेजर थियरि दं नामा? प्रेक्टिकेल स्टेटिस्टिक्स आरो सबनिया फिजिक्स दं, होगोन होआ ग्रेन्सार गैला। अल द बेस्ट थाबाय। थेंक इउ। अब्ला आं थांसै, खानियालै गथा जाजोब्बाय। बेखौ दोनना फैबाय, दासो गारि गाखोसिगोन बियो। ओमफ्राय आं दा थांसै आरोना। ओमफ्राय दिनैनि बे सर्ट ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आङो, जेबो बानायनो लागा गैला। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि सिमां सर्ट भिडिअखौ नायाखैब्ला नायनो थाखाय खावलायनाय जाबाय। थेंक इउ।